आसाम सरकारनियाव मोनथाम दाबि जों दैखांदों जे जाय कालप्रिट जाय माने रेपिस्ट बिथांमोनखौ चरम खास्ति फासि होनांगौ। नैबे जि केस बे रेप आरो मार्डार इन्सिडेन्टखौ फास्ट ट्रेक कर्टआव हरनानै सरकारा बिनि पानिशमेन्टखौ गोख्रै खालामनांगौ। भिक्टिम परियाल हिरण्मय खाख्लारि जायखौ बुथारबाय जथेस्थ' गोरिब आरो बे दुखुथिया न'खरनो 20 लाख थाखा रां होनांगौ। सानै जि माने बिनानाव बिथांमोननो 5 लाख रां होनांगौ। बे मोनथाम दाबिखौ लानानै जों सोमावसारदों। बिनानाव बिथांमोनखौ रेप खालामदों आरो रेप एटेम्प्ट खालामदों। बे रेपिस्टफोरनि साजानि थाखाय जोङो एखे भाषाजों जोङो सोंखारिदों आरो बिथांमोननि साजानि थाखाय दाबि दैखांदों। मोनसेल' दाबि मोनसेल' रिसेन्टमेन्ट ग्रिभेन्सेसआ जाबाय जे दुधनै जि माने गें रेप इन्सिडेन्ट आरो मार्डार जि इन्सिडेन्ट 3 आरो 5 मेआव रंजालि बैसागु नायनानै थांनाय समाव धन आली, बाहार आली आरो रेहमान आली बे साथाम जि माने कालप्रिट बे कालप्रिट बिथांमोना गें रेप खालामदोंमोन आरो 5 तारिखआव हिरण्मय खाख्लारि आरो बिनि गासै मोनसे टीमा जेला बे बाथ्राखौ रायलायनो थांदोंमोन। बे रायलायनो थांनाय समाव बिथांखौ देगारजों सुनानै बुथारनाय जादों। दा बे समाव बिसायख'थिनि सममोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा घटनानि उनावनो जेला 16 तारिखआव हस्पिटालाव डेथ जायो बिनि उनाव 22 मे आरो 27 मे आरो 24 जुन मोनथाम आन्दलन दुलाराय बर' फरायसा आफादा टर्च रेलि खालामदों, धरना खालामदों। आसाम सरकारनियाव मोनथाम दाबि जों दैखांदों। बे दाबिया जाबाय जे जाय कालप्रिट जाय माने रेपिस्ट बिथांमोनखौ चरम खास्ति फासि होनांगौ, साजा होनांगौ। 2 नम्बरा जाबाय नैबे जि केस बे रेप आरो मार्डार इन्सिडेन्टखौ फास्ट ट्रेक कर्टआव हरनानै सरकारा बिनि पानिशमेन्टखौ गोख्रै खालामनांगौ। 3 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे न'खरनि भिक्टिम परियाल हिरण्मय खाख्लारि जायखौ बुथारबाय जथेस्थ' गोरिब आरो बे दुखुथिया न'खरनो 20 लाख थाखा रां होनांगौ। सानै जि माने बिनानाव बिथांमोननो 5 लाख रां होनांगौ। बे मोनथाम दाबिखौ लानानै जों सोमावसारदों। खिन्थु दिनैसिमबो आसाम सरकारा जों आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि हस्तक्षेप इन्टारभेनसन जों नागिरनानै लाइजाम हरदों, मेम'रेन्डाम होदों। खिन्थु मैया नलबारियाव जि मोनसे आसामनि केबिनेट जिरायदोंमोन आरो केबिनेटनि उनाव प्रेस मिट जादों। बे प्रेस मिटआव जोङो खोनाबाय जे बिथाङा दुधनैयाव जनजाति सुबुंनि सायाव अन्याय बा हामला खालामनाय जादों बे खोथाखौल' बुंदों। दा दिनै माजबाद इन्सिडेन्ट जानाय, ढेकियाजुलि इन्सिडेन्ट आरो गोदानै मैया जि माने थेलामारायाव एखे हारिनि एखे माने चक्र बे एखे हारिनिनो मानसिफ्रा जि जोंनि बिनानाव सोरबा स्कुलाव थांदों, टिउसनाव थांदों, बैसागु नायनानै थांदों, बयहाबो गिदिंनो हानायनि अधिकार दङ। दा बेबायदि थासारियाव जाय मानसिफोरा जोंनि बिनानाव बिथांमोनखौ रेप खालामदों आरो रेप एटेम्प्ट खालामदों, बे रेपिस्टफोरनि साजानि थाखाय जोङो एखे भाषाजों जोङो सोंखारिदों आरो बिथांमोननि साजानि थाखाय दाबि दैखांदों। खिन्थु दिनै जोङो नुबाय जे आसाम सरकारा सुनिल गगैखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ। मन्थ्रि थाङो, डिजिपि थाङो। क'क्राझाराव हानि दावराव जादों, बेयाव मन्थ्रि फैदों। माजबाद कान्द'आव सानै मन्थ्रि आरो हेलिकप्टार लालायनानै थेलामारा माने ढेकियाजुलि अरुण बागाननि कान्द'आव थांदों। मन्थ्रिफोरा आसाम सरकारा बेफोरखौ लानानै बिराद एक्टिभ। खिन्थु दुधनै कान्द'खौ लानानै, दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकाराखौ एक्टिभ जानायखौ जों नुवाखै। भिक्टिम परियाल जाय मार्डार खालामजाबाय बे न'खरनो कम्पेनसेसन होनांगौमोन। गुबुन इन्सिडेन्टआव मानसि थैयाखै, खिन्थु गावनि हारिनि बिनानावनि इज्जत मान सन्मान बासायनो रायलायनो थांनायाव बेखौ बुथारनाय जादों। दा बेखौ लानानै जोङो गोथौयै दुखु मोनदों। जोंनि जि दाबि जे आसाम सरकारा जिखुनु बिनिमयआव दायनिगिरिखौ साजा होनांगोन। ट्राइबेल जनजाति बर' जानायखाय जोंखौ बन्सित खालामदों नामा, बैखम्य खालामदों नामा, जोंखौ डिसक्रिमिनेसन खालामदों नामा, बे जोंनि प्रश्न। धन आलीया थांनाय
माने राजमेलानि समाव 2023आव आरोबाव सासे बिनानावखौ बिथाङा माने रेप खालामदों आरो बिनि उनाव बेलाव फैनानै आरो माने गें रेप खालामफैदों बिनि उनाव मार्डार खालामदों आयेननि मा बेबायदि लामा दङ जाय मानसिया रेपिस्ट कालप्रिट मार्डारार बे गनानै दिनै बिथांमोना बेल एप्लाइ खालामनो नागिरदों आरो बे खुनु कारनाव जोङो सयज खालामनाय नङा रायजो राजाया दिनै आयेनखौ आखायाव लानो गोनां जादों बेबायदि पर्याय जाहाथे फैनाङा आरो बेखायनो सरकारा एक्टिभलि खामानि मावनांगौ बर' हारिनि साफ्रोमबो सांग्रां नोगोरारि आफादफोरा बयबो ज' लोगो नांनानै एखे आवाज होनांगौ आरो अन्यायनि बिरुद्धै गसंथेनांगौ अन्यायनि बिरुद्धै जोङो जास्टिस मोननांगोन बिनि थाखाय दिनै आरो गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा गासै हारि माहारिनि आफादफोरखौ लानानै बर'नि माहारियारि गौथुमफोरखौ लानानै साननैनि जोङो गणधर्ना प्रटेस्ट धर्ना बेयाव जों लाबावदों आरो बिनि उनाव गिख्रंथाव धर्ना खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन जुदि आसाम सरकारा राइट टाइमाव बेखौ एक्सन लायाब्ला आरो बेखायनो जोङो फिन खेबसेबाव आपिल खालामबाय फैबाय थानाय समाव बयबो जोंनि गार्जेन जोंनि आफादफोर जोंनि गामियारि ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जायो नङाबा बेबायदि माने जि मोनसे चक्र बेबायदि मोनसे हारि बे हारि आरो चक्रजों जेब्लाबो जोङो एटेम्प खालामजाबाय थागोन बेखायनो जोङो गोरलै लानाङा आरो ससियेल सिकिउरिटि ससियेल सेफगार्डखौ लानानै जोङो बयबो सिनसियार जानांगोन आं बेखौ दिनै खावलायबाय गोजोन्थों बिथांमोना गावनि लेभेलाव खामानि मावनांगौ एमएलए आनो जा मन्थ्रियानो जा काउन्सिल सरकार दङ बेयाव मजबुत सरकार बिथांमोना गावनि लेभेलाव खोथाखौ बुंनांगौ खामानि मावनांगौ गिबि मन्थ्रिया मानो सिरि सिरि दङ बिनि सायाव कुइसन सोंनांगौ आं मिडियाखौबो खावलायगोन बिथांमोना बिनि सायाव मा रिएक्सन होयो मिडियाबो बिथांमोननियाव कुइसन सोंनांगौ बे आंनि स्पष्ट बाथ्रा